हantipur एडुकेटेड अनएमप्लयड ट्राइबल एसोसिएशनाबो भारत हादरनि दाब दाब जायगाफोराव मोहनदास करमचंद गांधी अर्थात साफाई अभियान हाबाफारि मावफुंदों। हantipur एडुकेटेड अनएमप्लयड ट्राइबल एसोसिएशना चिरां जिल्लानि बेन्दोंआव थानाय हantipur बाजाराव भारत हादरनि बिफा महात्मा गांधीनि 154थि जोनोम सानजों लोब्बा लाखिनानै साफाई अभियान हाबाफारि लाफानायनि गेजेरजों हानजा सुरो। अदेबानि साफाई अभियान हाबाफारिनि गेजेरजोंनो समाज बेरेखा हाबा मावग्रा सुबुंफोरखौ हुमखि होदों। जौ जुवानिफ्राय गोजानाव था बायदि स्लगानफोरजों गोमसार होयो हantipur बाजाराव। दिनै जोङो गान्धी जयन्तीजों लोब्बा लानानै जे दिनैहाय बे साफाई अभियानखौ लादों। बिनि मेन उद्देश्यआ जाहैबाय जोङो माने जोंनि साराउन्डिं दिनैहाय माने आबहावाया गुबुंले जानो थांगासिनो दङ। जों नुदों जेनेबा बाजाराव बिदिनो बायदिसिना जिखुनु बुस्थु बाया मानो प्लास्टिकजों बाहायनाय जायो। दा जों बेफोर लेथ्रालिटिफोरखौ जोङो साफा खालामबाय। बेयो इन्डियान गभर्नमेन्टनि मोनसे हाबाफारि। जोङो बे हाबाफारिखौनो जों दिनैहाय लोब्बा लानानै जे दिनैहाय बे साफाई अभियान हाबाफारिखौ लादों। बेनि गेजेरजों जोङो बेखौबो फोरमायनो नागिरदों माने जोंहा बे हantipur हालामाव मेट्रिक पासनिफ्राय लानानै BA MA जायफोर दिनैसिम ओरैनो जिरायनानै दंथ'यो, साख्रि मोनथ'वाखै बा जेबो खामानि मावथ'नाय जायाखै, जों बेफोरखौ ज' खालामनानै मोनसे एसोसिएशन hantipur एडुकेटेड अनएमप्लयड ट्राइबल एसोसिएशन होननाय मोनसे आफाद दानानै 1993 मायथाइयावनो बे आफादखौ दानाय जादोंमोन। बिनि उनावहाय बै समनि जायफोर दैदेनगिरि बिथांमोनहा गावसिनि टार्म्सखौ सालायलांनानै गावसोरा सम बायदि बिबानखौ फोजोबनानै जोंनो बे बिबानखौ होलांदों। दा दिनैहाय बिनि गेजेरजों जोङो बे हालामनि जेसेबां फरायनानै थानाय लाइमोनफोर, आं दहाय जेरैबायदि बुंदों मेट्रिक पासनिफ्राय लानानै BA MA जायफोर क्वालिफिकेसन गोनां मानसिफोर दिनै जेबो मावथ'नाय जायाखै बा सोरबाया फिसा फिसौ माबाफोर मावदों। दा बेफोरखौबो जोङो गासैखौबो जथायनानै जोङो बे हालामनि जे बेखार जेंना, समाज बेरेखा जायफोर खामानिफोर लोब्बा थानाय लाइमोनफोर, जों बेफोरखौ बुथुमनानै लाबोनानै जों बेफोर समाज बेरेखा खामानिनिफ्राय जों माबोरैहाय गोजानाव लाखिनो हायो जों बेखौ सिन्था खालामदों। दा बेनि थाखायनो जोङो दिनैनि हाबाफारिनि गेजेरजों जोंखौ बे हालामाव बेबायदि आफाद दं होननानै मिथियाखैबो जानो हागौ सोरबाया। दिनैनि हाबाफारिनि गेजेरजों नोंथांमोननि ससियेल मिडियानि गेजेरजों निश्चय मिथिगोन। माखासे लाइमोनफ्रा बुजियाखै मा एसोसिएशन बेलाय सानदों जानो हागौ। माने सोरबाया सानदों ओइ माबा थाखा जाग्रा माबा मोनसे एसोसिएशनसो नामा, बेबायदिबो सानदों खोमा। जोङो थांनाय मिटिङाव जोङो सिद्धान्त लादों माने आरो बे दंखायोबो रेजिस्टार्ड मोनसे एसोसिएशनाव मोनफ्रोमबो बोसोरावहाय मेम्बारशिप सोसननाय जे हाबाफारि बे दङ। दा जोंबो बेखौनो लादों। जोङो बोसोरफ्रोमबो बा बोसोरथामजों बा बोसोरबाजों जोङो बेबायदि मेम्बारशिप लानाय जागोन। जों बेखौ जोङो दाख्लै थांखि लादों। दा जोङो थांखि लानाय बायदि जोङो फोस्रावबाय, गामि गामि जोङो मिथिहोहरबाय। जायफ्रा पुराना मेम्बार बिथांमोननोबो जों मिथिहोहरदों नोंथांमोननि गामियाव जायफोर बेबायदिनो फरायनानै थानायफोर मेट्रिक पास BA पासफोर जायफोर ओरैनो दङ, अननानै बेयाव जइन खालामफै। जोङो बेखौ बुंहरदों। दिनैसिम फैबायानो आरो दंबावो गोबां बेबायदिनो थाखोमानानै थानाय जेनेबा गोग्लैसोनानै थानाय सेंग्रा सिख्लाफोर, बिसेसकै जोङो सेंग्राफोरखौ लादों। जायफोर दासिमबो बेहाय बा जोंनि एसोसिएशनखौ मिथिया, जोंनि मुल उद्देश्यखौ मिथिया, बिथांमोनहा जाहाथे जोंनि
दिनैनि हाबाफारिनि गेजेरजों मिथिथों होननानै जोङो बे थांखिखौ लादों बे हाबाफारिखौ लादों। नोंथांमोननि बे आनइमप्लयड एस'सियेसना गोबाव सम जाबाय एक्टिभिटी लानायनि गेजेरजों माबायदि फिथाइ मोननो हादों बे ओरैनोथ' गेजेरावहाय जोङो माखासे पलिटिकेलनि बारहावा गाज्रि जानाय समावहाय जोङो ओरैनो हाबसोनानै थानांगौ जादों खारन जोंहा मोनसे आनइमप्लयडनि नामाव जोंहा मोनसे पार्मानेन्ट सर्स दंमोन 1993 मायथाइयाव बे आफादखौ दाजेननाय लोगो लोगो जायफोर फुराना दैदेनगिरि बिथांमोनहा बे इनकाम सर्सखौ बा जों जे इनकाम मोनबाय थागोन बेखौ नोजोर बोनानै बेहाय मोनसे बे सान्तिपुर बाजाराव मोनसे मोसौ बाजार खालामनाय जादोंमोन बेखौहाय गभर्नमेन्टआव ओरैनो टेन्डार बुनाङालासे बे आनइमप्लयडआ रसिद लिरै लिरै मोनबोबाय थादोंमोन ओमफ्राय गेजेरावहाय पलिटिकेलनि जे बारहावा बियो गाज्रि हालोदाव फैनानै बे इनकाम सर्सखौ बा मोसौ बाजारखौहाय बिथांमोनहा बे जायफोर आगुनि सासनगिरि सरकारनि जायफोर मावथिफोर बिथांमोनहा बेखौहाय सेनानै लादों ओमफ्राय टेन्डार सिस्टेम खालामदों टेन्डार सिस्टेम खालामनानै गावसिनि आखायाव लांनानै बे इनकाम सर्सखौ बे आनइमप्लयडनिफ्राय सेनानै लांनाय बायदि जादों दा बेहाय जोङो जेबो एक्टिभिटिस जों लानो हायाखै जोङो ज'बो जानो हायाखै खारन बे समावहाय बारहावाया एसे जुदामोन बेखौ बे बुंनो हाया बेखौ बैखौ माने रावखौबो जेबो बुंलायनो हाया बेनि थाखाय जोङो सिरि थानांगौ जादोंमोन जोङो गेजेराव फुरा बे 9 बोसोरा जोङो गेप जानानै थादोंमोन दा दिनैनि मास मोनसेनि सिगां जोंनि उन जोलैनि उन जेनेरेसन जायफोर मेम्बार बिथांमोना हमदांनो हाबाय जे बोथोरा सान्थियाव फैबाय बयबो ज' जानानै खामानि मावलायनो हाबाय जोङो बे आफादखौ फोथांनानै लाखिफिनदिनि जोंनि बेकार जेंनाया बांबाय जोंनि सेंग्रा सिख्लाफ्रा दिनैहाय एरियायावहाय गाज्रिनिफ्राय गाज्रि जालांबाय उन्दैयावनो हाबा लानाय ड्राग्सजों गफबनाय बेबायदि जोङो बोसोरे जोङो मेम्बारशिप सोसननायखौ जोङो लाबाय थादों आं दहायनो बुंदों माने बे 9 बोसोराव जोङो खुनु मेम्बारशिपबो जों सोसननो हायाखै जेबो एक्टिभिटि जों लानो हायाखै एबारावसो जोङो बोथोरा सान्थियाव फैनायखाय जोङो गावजों गाव ज' जालायनो हानायखाय जोङो मेम्बारशिप सोसननाय जे हाबाफारि जों बेखौबो लाबाय ओमफ्राय जोङो बोसोरफ्रोमबो जोङो लालांबाय थागोन जायहा 25 बोसोर ना फरायनानै मेट्रिक पास जानानै ओरैनो थाबाय जेनेबा बैसोआ 25 बोसोर जानांगौ ओमफ्राय बिनिफ्राय 60 बोसोर बैसोसिमनि मानसिया बेयाव जमा जानो हायो बिनि उनावहाय 60 बोसोर जायोब्ला गावनो अट'मेटिक रिटायार जालांगोन आरो मा बे आफादनिफ्राय माने जों बिदाय होनाय जायो नोंथांमोना माखासे स्ल'गान होबाय बिनि सायाव नोंथांमोना माबायदि पदक्षेप माबायदि माबा लागोन दायथ' लागोन जों सानदों जोङो सावरायदोंबो जोङो बेफोर जे समाज बेरेखा जोङो हागौमानि जोङो बेफोरखौ जोङो लकेलनि जानानै बा एरियानि जानानै जोङो साफा सोलोंथाइ गोनां जायफोर सोद्रोमा बिथांमोनहा बाव ज' जाखादों जेब्ला जोंनि एरियानि जाय बिथांमोनहा गावनि जायफोर मेम्बार बिथांमोनहा गावनि गामियाव बा खाथि खाला नसुंसेफ्राव बेफोरबायदि गाज्रि खामानियाव लिप्त थानाय जायफोर बिथांमोनखौ आन्दाज मोनो बा मिथियो बिथांमोनहा जोंनि एस'सियेसनाव जनायनांगौ जोङो बेखौ प्रसासननि गेजेरजों जों माबोरै होबथानो हायो जों बेखौ राहा लागोन পোনপ্ৰথমতে আজি আমাৰ মানে গান্ধী জয়ন্তী দিৱস এই দিৱসটো মানে বেছ কৰি আমাৰ এই শান্তিপুৰ বাজাৰখন যি মানে লেথৰা পৰি আছিলে এইটো আমাৰ শান্তিপুৰ এডুকেটেড ট্ৰাইবেল এছ'চিয়েশ্যনে চাফাই অভিযান এটা কাৰ্যসূচী লোৱা হৈছে এই মৰ্মে আমাৰ এডুকেটেড আনএমপ্লয়ড এছ'চিয়েশ্যনৰ মেম্বাৰ্ছসকলে গোট খাই এইটো চাফাই অভিযান কামটো চলি আছে লগতে আমাৰ কিছুমান উদ্দেশ্য আছে যে আমাৰ এণ্টি ছ'চিয়েল এক্টিভিটিছ সমাজৰ যি কাৰ্যকলাপবিলাকে মানে বেয়া প্ৰভাৱ পৰে সমাজত
এইবিলাক বেয়া যে মানে প্ৰভাৱ এইটো নাইকিয়া কৰিবলৈ আমাৰ কিছুমান মানে এণ্টি ছ'চিয়েল এক্টিভিটিছ এইটো আমি হাতত গঢ়ি তুলিছোঁ যেনেকৈ চাইল্ড মেৰিজ বা জুৱা কিছুমান যি মানে খেল মানে এইবিলাক আমি বন্ধ কৰিবলৈ আমি হাতত লৈছে লগতে আমাৰ যিখিনি এডুকেটেড ল'ৰা ছোৱালী আছে ট্ৰাইবেলৰ এইবিলাকক ছাপৰ্ট দিয়া কিছুমান ব্যক্তিসকলে মানে ইণ্টাৰভিউৰ কাৰণে খবৰ নাপায় আৰু কিছুমানত মানে বহুত ধৰণৰ হেল্প লাগে মানুহক সেইখিনি আমি আমাৰ নিজৰ মাজত এই হেল্পটো কৰিবলৈ আমি গোট খাইছোঁ বা এই এছ'চিয়েশ্যন আমি গঠন কৰিছোঁ আৰু এই এছ'চিয়েশ্যনটো অকল আজি নহয় মানে বহুত ধৰি বছৰ হৈছে যে BSc চুক্তি হোৱাৰ পিছতে এই মানে এছ'চিয়েশ্যনটো গঠন হৈছিলে এফচু ৱাৰ্কাৰসকলে এইটো মানে ফাউণ্ডেশ্যন কৰিছে আৰু ইয়াৰ পিছত মানে এই আমাৰ শান্তিপুৰ অঞ্চলত যিমান মানে এডুকেটেড আনএমপ্লয়ড আছে এওঁলোকে গোট খাই অঞ্চলৰ কাৰণে আৰু নিজৰ ব্যক্তি মানে জীৱনৰ কাৰণেও মানে কিছু প্ৰয়োজনটো চাই পিনি মানে কামটো কৰি আহিছে আৰু ভৱিষ্যতো এইটোৱে মানে হাতত লৈ আছে যে আমি নিজৰ মাজত মিলা প্ৰীতি আৰু নিজৰ মানে সংস্থাৰ কাৰণে আৰু অঞ্চলৰ শান্তি পৰিৱেশ আৰু উন্নতিৰ কাৰণে আমি এইটো কাম কৰি যাওঁ আৰু যেটো ইয়াত সবে মানে এডুকেটেড সবে বুজি পায় মানে সবে জানে তো এই গতিকে আমি আশাবাদী যে আমি এই এছ'চিয়েশ্যনৰ দ্বাৰা আমি শান্তিপুৰ অঞ্চলটো মানে উন্নত কৰিব পাৰিম আৰু শান্তি ভালকৈ ৰাখিব পাৰিম সেইখিনি আমি আশা কৰিছোঁ আৰু আজি যিখিনি দিৱস গান্ধী জয়ন্তী দিৱস এইটো মানে বেছ কৰি আমি যি কাৰ্যসূচী লৈছে এইটো সবে মানে দেখক বা জানক যে এটা মেছেজ যাওক ৰাজ্যলৈ বা মানে সব ব্যক্তিলৈ যাতে মানে চাফা মানে নিজৰ ঘৰৰ হওক বা নিজৰ যিকোনো ঠাইও হওক যাতে মানে চাফা ৰাখে বা চাফা ভালকৈ মানে ৰাখে যাতে বেমাৰ আজাৰৰ পৰা আমি মানে বাচিব পাৰে আৰু চাফা থাকিলে আমি যে মানুহৰ যে দেহা বা মন এইবিলাক মানে ক্লিন হৈ যায় এইকাৰণে আমি এটা মেছেজ দিবলৈ আজি এই কাৰ্যসূচী লৈছে আৰু আমাৰ কাৰ্যসূচীটো সফল হৈছে বুলি মই আশা কৰিছোঁ এইটো অকল আজি প্ৰথম কৰিছোঁ এইটো কাৰ্যসূচী আৰু আমি শান্তিপুৰ বাজাৰ এৰিয়াটোৱে মানে কৰিছে সেইখিনি ঠাইত আমি কৰিছোঁ डिजिटेल बड' निउसनिफ्राय गासैखौबो खुलुमनाय आरो बरायनाय बावहरनाय जाबाय मदद आरो हेफाजाबनि नोजोरजों नोंथांमोननि सेराव दं डिजिटेल बड' निउस वेब पर्टेल सुखु दुखुनि समाव खैदां खैफोदनि समाव नोंथांमोननि राव जानानै ओंखारबोगोन डिजिटेल बड' निउस खौरां दैथायहरनो आरो जोंजों थोंजोङै फोनांजाबनो थाखाय जानबुं दं 6901559919 उदां आरो सैथो खौरां फोसावनायनि थांखिजों नोंथांमोननि सेराव दं डिजिटेल बड' निउस